नोंस्रा बारा मानसियानो जाग्रायानो गैखाया खमखा ओरैनो हाट नोंसोरा नासो रानगासिनो ना माबा लाला लेलिसो खालामगासिनो हा मा बेलाय जरा ओइ नाखोसै नालाय थां दा मोनायाव हाबसेसो लोंनांगौ मोनलांहराखै नामा मा जाखो साला मा मोनदोंलै नों बेखौ जोदोंना आंखौ जोदोंलै Disturb. Thôi खोनासंबायफोर जिरिया आंनि जाथारनांगोन इसोरा बेखौ पाउडार सुनुक मेकआप फुननानै आंनोनो सोरजिनानै हरखादों बोरैबा जुदि बियो दैथुननि जानांगौबाना नोंसोर सानैखौ आं पिस खालामनानै खुथि जानाय सैमानो जाहोगोन रथ'लै गेदेर आंहा नोंनि सायाव मोनसे सन्देह दं मा सन्देह दङ एम्फौ सुनाय थाइजौ फिथाइ आंहा नोंनि मोखां महरनि सायाव मोनसे सन्देह दं आं जेरै नोंनि मोखांखौ डाम्पार गारिनि हेडलाइट फिउस थांनाय बायदि नुयो जानो हागौ बेबायदिनो जिरियाबो नोंनि मोखांखौ मोख्रा बायदि नुयो आंनि मोखाङा मोख्रा बायदि आंनि मोखाङा मोख्रा बायदि नोंलाय माबायदिथो नुयो आंलाय बिदि बांद्राय गाज्रि नुवा नाथाय मोनसे एंगेलजों नायोब्ला अरजों खामफ्रामनाय मावजि बुन्दानि बायदि नुयो नोंसोरलाय आंनि बन्दुना दुश्मनब्रा नों सिनेमानि डाइरेक्टर नामा एंगल हमनानै बुंनो नोंसोरखौ माजिरि कलेजाव थांनो नामा औ आदा मोना दैथुनखौ नुदोंमोन नामा ओइ नोंहा लोगोआनो गोमालायबाय नांज्लायदोंमोन नामा ओहो मा नांज्लायलाबायनो दे थादो बिदिब्ला थाथ'दो दे दे थाब रान होमबा फै मा कादानो नाङालै नंगौ नामा मा नंगौ नामा आइजिरि अखा
ब्लाउस दख'ना गासिबो बोराय जाजोब्बाय माथो ना नैबे रांखौ ला नाङा आंनो मा नाङा बेलाय मा नाङा ए सिख्ला मोजाङै खोनासंनानै ला नोंनि देहानि मोदोमनाया आंनि देहा सिङाव रम रम हाबजोब्बाय आरो बे मोदोमनाय स्वादखौ आं नोंखौ जुलि लानानै लानो सानदों फाग्लिनिया मुजुनायाबो मोदोमो माथो बस मा नंगौ नामा नंगौ नामा मोनफ्रोमबो बाथ्रायाबो नंगौ नामा साला जिरि जिरि बोहैलांनाय जिरि नों अबाव दं बाय गुथाल गुबै मालाय सिगारेट सोबदोबा गुबै दं नोंबो सोब गुबै Bos. Hey, थैनो लुबैयाखैबा दा फैखानो थैनो लुबैयाखैबा दा फैखा दा फै एटेक ओइ हारखो बबेथिंसो हारखोलै र' दा फैनो र' दा फैथ' मोख्राबानो एसे गोजौसो दङ इयाव बुरुल अन्थाया माबोरै ओंखारदों नामा ओइ र' जाथ'वाखै र' Hey, दा फैनो दा फै हा बहालै बोरै बिरनानै जोखोब्रा आंखौ जोखोना सोरखौ जोखो Salah Mendang Bang nengko Bang ne Nangla Siapa je Nangla dah Nangla Gomai ni Sekarang duk मा मेजेम जानाय दिबु जानो फैलाबायनांगौ नोंहालाय बिनानावखौ मानथे एदावनांगौ बेलाय एदावबा दिबु जानो फैनांगौ नोंहा एदावाखैल' खावलायावबो खेबदों हा खावलायावबो खेबदों औ 1 मिनिट ए मानो फैबावखो बुजानो जायगायानो गैला माथो ए हौनै मा हौनै गोजाना साला बेनो नोंना दुस्थ'आ थगाय सलाया साला
뭐라고? बोरबाक नुवाखै दै टेंकियाव नांदों 예? नंगौ नामा? मा मोनफ्रोमबो खोथाखौ नंगौ नामालाय 아이 버스 러 아이 걔들 러 아이 걔들 하마래 하마 러